우리 호르 사이에서 왜 이 말이 나와? बायदि बेस्थ' नायलाय माबायाव फायनानैबो टिसुआवसो लिरबावदोंदि वा माहाजोन मानसिफ्रा बिदिनो जायो ना ओइथि नंबावो नै देलायखांबाय बेसेबांबा गोबावदों आंहा देलाय जादों जोंनिनो आंगो उदालगुरिनि निताश्री सरगियारि नै आयो जा फसायबाय आङो मारै नुदों खोन्थाहरदे मोजां नुदों ना थेंक इउ आं मिथिया बाट मोनदों आरो मोजां थांनोसै दायो जोङो प्रग्रामाव BCAA नि एवार्ड फांसन दिनैहाय बिराद गोबावनि उनावहाय एटेन्ड खालामनो फैबाय जेसे हायो खिथिनो ट्राइ खालामसै एसे मा होनो ना बिजि नो बिजि आंना हाय आलु होनो आं बिखौ खिन्थु आलु एक्चुअलि आंसो ने आलुआ रावबो नङा आंसो ओरैनो नामाव आरो बे आंखौ आलु गाबद्रिग्रोयोमोन ओंखायनो बिनिफ्रायनो आंबो आलु गाबद्रिग्रा जाबाय बेखौ हां थोनो मोनलायलाय बे आं मिथिबाय दख'नाखौ नांबाय हाय हाय हेल' निता बेनो जोंहा मेकआप आर्टिस्टआ कन्टेक्ट खालामनो हागोन डिसक्रिपसनाव होनो हागोन आङो मोजां मोनखायो आरो बे आंनि पार्सनेल फेभरेट मेकआप आर्टिस्ट फ्रम उदालगुरि नै ब्रास खावनो नामायबाय हिमालया हटेलनि ब्रास खावनो नागिरदों नै ब्रास चर दख'ना गाननायानो ओरैबायदि गोबौ लाबाय आंना उफ ओंखायनो लिमेनला दख'ना गाननो बायो आङो गुरै हिनि कटननि गाननो मोजां मोनो आरो मेंसोबाय देलायखांनानै प्रग्रामाव थांगासिनो नायलांदो सोर सोरखौ लोगो मोनो गासैहाबो सफैजोब्बाय जोंहासो लेट आब' संगि फैगासिनो बेखौनो नेबाय जों दसे बेवहाय लामायाव Lucky? आब' आं नोंनियाव दोङो आंनियावबोथ' नुजानांगोन ना हेलौ गोसो गोबावदों बिराद गोबावदों लोगो मोनदों बोसोर जाबाय जोंहा ना लोगो मोनो बोसोर जाबाय ना जोंहा जाबाय बिराद बोसोर जाबाय जोंहा दिनै लोगो मोनबाय गुबुन नङा दिनै लोगो मोनबाय आरो आं मेसेज हरो सासेया बिथाङा हरथारा आंबो हरदों खिन्थु नोंनि नाम्बारखौ मबेखौ लादों दाखालि आं बार्डेआवबो उइस खालामहरदों खिन्थु आं मोनाखै आङो आरो नाम्बाराबो माबा फन चेन्ज खालामनानै माबा जाजोब्बाय सोरनिबा नाम्बारा गैयि जाजोब्बाय फनथ' खालामनो हायो नैबे बिनानावखौ बावगारो बिब' सासेया नोंनावथ' दङ आंनि नाम्बार नों मानो कल दङ खालामनो आंनो ओमफ्राय नोंखौ बेस्थ' होननानै सानो आरो नोंनि ब्लगफोरावबो नुयोना
सोरनिबा बेस्थ' नोङोलै होननानैहा nominees नोंथांमोना नुनो मोनबाय. Now first of all the second runners up. Ma'am will open up the coupon. Any guesses for the second runner up, ladies and gentlemen? फोटो saya sih Daimari di nawar. মজা আহিছিলে তো কিয় চকুটো মুজি দিব লাগে काय सुकुट फोटो काही खुली दिले हो দিদিৰ লগত স্লো মোশন বনাই দিব দিয়া যায় ফটো না দেব না दे बाराव माबाना होदो बेनिसोना ओंखाम उखैबा ओंखाम जासिगोन मोनजासिगोन कार्पेट आप आसु बे कार्पेट तो बहुत मोरबा गइस तो इतना दूर नहीं अलग अलग भीतर की था तुम भी रुको जेनी बेग हो जाओ तो कट्टे कट्टी बोले क्या बेगा दिनांगौ देखोरा देखोरा good bad kayak kucing
fluffy fluffy chicks ay kena The producer of kitchen on behalf of Bodo please come up Mari on the dais. मोजाङैनो गोबावथारसैमोन लोगो मोनबाय दा नोंदाजों दे दाख्लैसो खोन्थाबाय दंमोन बैयाव मानासाव लोगो मोननानै ओमफ्राय न'आव थांफिनगोन स्ट्रेट दा ओरैथिं सुटिं जायाखैना ओरैहाय माबाला हाबफै ओरैहाय फैबा दे नोंसोर साथामजों ज' फैदो दादाफोरनि गासिबो ओंखाम जादों नोंसिनि माबा रिमालदा बेजोंहाय दे नानि दे दे Bye bye. Ifalay. Ito na mo ko dito sa taon ko. Okay, Ivy. Alungnya siapa? मा बुंदों नोंथाङा नोङो इसां मोजां जों ओमफ्राय नायनो मोजां नंस्रो नायलाय बिदि होनद्रायबाय मेकआप हुगारबोला गिनानै खारगोन आं गासिबो गोसोम गोसोम दं नायलाय मेकआप लायगोन बाय थांनोसै जों दायो ना मा होनो नोंथाङा गारियावनो हरसे खारियावनो हरसे नोंसोरखौ नुहरो ना नुहरा नायनि माबोरै मोनखो माबोरै मोनखो नोंथांमोना दे बुंद' मोजां मोनबाय ओमफ्राय दा न'आव थांनो लुगैबाय नामार ड्रेस सोलायनो लुगैबाय जोंहा हिट गाजानो लाइट होथिलायदों मेंबाय माला जोबनो बिसोर माला ओंखाम माने माला ओंखाम जानानै सफैगोन जादों जोब्बाय थांनोसै ओमफ्राय मा खालामगोन जोंलाय हरसे गिदिंबाय थास्रानोसै दां फुङाव न'आव हाबहैनोसै 5टायाव मोनायावलाय मानोसो बेसेबां हायो गरमबाय थायो गारियाव गरम